दिनैनि रादाबखौ फरायदों आं त्रिशरन बसुमतारी। दिनैनि गाहाय गाहाय रादाबाव दङ दिनै बर' बिजों सान फालिदों। बर' थुनलाइ आफादा बर' बिजों साननि गाहाम हामलायनाय बावहरदों। गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैफिननाय माइग्रेन्ट लेबारफोरनो आसाम सोरखारा गोख्रैनो जब कार्ड होगोन। ब्रैथि लकडाउननि समावबो सेलुन आरो बिउटि पार्लारफोरा बन्द थागोन। सनारियाव सावस्रि बिफाननि मावफारियाफोरखौ गाज्रि आखु बाहायना सानै हमजादों। आसाम नागालेण्ड सिमनायाव गोबांथार बिबांनि गान्जाजों लोगोसे सानै एरेस्ट। दानिया आबुं रादाब। कर'ना भाइरासनि थाखाय सोलिगासिनो थानाय लकडाउननि खान्थिखौ मानिनायनि गेजेरजों दिनै बर' बिजों सानखौ फालिदों दुलाराय बर'फोरा। बर' रावा इं 1963 मायथाइनि 18 मे खालि बर' बिजों महरै थिसनजायो आरो बै समनिफ्रायनो 18 मेखौ बर' बिजों सान फालिबोदों। बबेखानि देग्लाय कर'ना भाइरासनि थाखाय गाजा गोमजायै फालिनो हायाखैब्लाबो बर' थुनलाइ आफादनि बोसोन खान्थि लेखायै मोनफ्रोमबो जिल्ला आरो गुदि थुनलाइ आफादा गावबागाव मावख'आव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ गेसें सुबुं नुजाथिनायजों गोथारै फालियो। अजोंहा रुपहि गुदि बर' थुनलाइ आफादाबो दिनै 18 मे बर' बिजों सानखौ गाजा गोमजायै नङाब्लाबो आफादनि लेङाइ आफादगिरि भबेन्द्र बसुमतारी आरो नेहाथारि दैमालु खेरखातारिनि नुजाथिनायजों फिरफिला दैखांनाय हाबाफारिजों गाहामै मावफुङो। दिनै 18 मे बर' बिजों सानजों लोब्बा लानानै बर' थुनलाइ आफादा गाहाम हामलायनाय बावहरदों रायजो राजाफोरनो। बर' थुनलाइ आफादनि जानानै आफादगिरि तरेन बर' आरो गाहाय नेहाथारि प्रसान्त बर'आ दुलाराय बर' फोरोंगिरि फरायसा आरो बर' राव थुनलाइ सिबियारि रायजो राजाफोरनो खुलुमनाय आरो गाहाम हामलायनाय बावहरनानै बर' बिजोंनि जौगाखांनाय आरो अराय थांना थानायखौ मिजिंथिनाय फोरमायहरदों गांसे हामलायनाय रादाबनि गेजेरजों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारियाबो बर' बिजों साननि गाहाम हामलायनाय बावहरदों रायजो राजाफोरनो। कर'ना भाइरासनि थासारि आरो अलखदनि थाखाय गुबुन रायजोनिफ्राय आसामाव फैफिननाय माइग्रेन्ट लेबारफोरनि थाखाय मोजां खौरां। फैफिननाय साफ्रोमबो माइग्रेन्ट लेबारफोरनो खामानि होनो थांखि लादों रायजो सोरखारा। बेनि थाखाय फैफिननाय माइग्रेन्ट लेबारफोरनो जब कार्ड इस्यु खालामगोन रायजो सोरखारा। मख'नो गोनांदि महात्मा गान्धी नेशनेल रुरेल एमप्लयमेन्ट गेरेन्टि एक्ट MGNREGA नि सिङाव माइग्रेन्ट लेबारफोरनो जब कार्ड होनो थाखाय PNRD बिफानखौ आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ बिथोन होदों। कर'ना भाइरासनि थाखाय हादोरनाङै फोसावनाय ब्रैथि लकडाउननि समावबो सेलुन आरो बिउटि पार्लारफोरा बन्द थागोन। मख'थावदि थामथि लकडाउना 17 मे खालि जोबनाय उनाव 18 मेनिफ्राय 31 मेसिमहालागै ब्रैथि लकडाउन फोसावो। ब्रैथि लकडाउनाव माखासे हान्था मेला हाथाय बाजार फालांगि मिरुफोरखौ गुरुं खालामदोंब्लाबो सेलुन बिउटि पार्लारफोरखौ खुलिनायनि नटिस मोनफिनागौमानि बन्द थागोन होननानै फोसावदों। कर'ना भाइरासनि थासारिनि समाव सावस्रि बिफाननि मावफारियाफोरनि सायाव गाज्रि आखु बाहायनाय सानै सुबुङा हमजाबाय। बरहाट पुलिसआ सानैबो दुथांखौ हमदों। हमजानाय सानै दुथांखौ निरन्जन गगৈ आरो मृदुल कनिकार होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि बे जाथाया जादों सनारियाव। रिपर्टनि बादिब्ला थांनाय हराव बरहाट सोरखारि देहा फाहामसालियाव सावस्रि बिफाननि मावफारियाफोरनि सायाव निरन्जन आरो मृदुल मोना गाज्रि आखु बाहायनानै गाज्रि खोनासंथावै रावजों रायदों होननानै अजद सिखाङो। बे अजदनि उनावनो एपिडेमिक डिजिज एमेन्डमेन्ट अर्डिनेन्स 2020 आयेननि सिङाव बरहाट पुलिसआ सानै सुबुंखौ एरेस्ट खालामो। कर'ना भाइरासनि अलखदाव
सोलिनाय लकडाउननि समावनो आसाम नागालेण्ड सिमनायारि ओनसोल बकाजानाव 210 केजि गांजाजों लोगोसे सानै सुबुंखौ पुलिसा हमदों। रिपर्टनि बादिब्ला स्रोत सुलुंखौ बिथा खालामनानै 39 नं राजा लामायाव पुलिसा सिग्रोमनानै गंसे कन्टेनार ट्राकनि ड्राइभार हेन्डिमेनजों लोगोसे 210 केजि गांजाखौ हमना मोनो। बबेखानि हमना मोननाय गांजानि बेसेना गोसोम बाजाराव खमैबो 21 लाख रां जागोन होननानै पुलिसा सुलुङाव फोरमायथिदों। ओरैहाय रङियावबो थांनाय हराव 450 ग्राम आफिं, 7 ग्राम हेर'इन, 6,000 रां आरो गंसे गारिजों लोगोसे मयुर रहमान आरो साइदुल इस्लाम मुंनि सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों होननानै रिपर्ट मोन्दों। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि लकडाउनआ रायजोआव सोलिगासिनो थानाय समावबो ड्राग्स आरो सुरां फालांगिरिफोरा गावसोरनि गोसोम फालांगि खालामगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।